खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो दिनैनि आयदाया जागोन मोनसे गुबुन आयदा दिनैनि आयदाया नाथाय बे आयदाया सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय बियो गोनांथि जानाय नङा सो बिनिखायनो आङो खावलायनो नागिरदों बे भिडिअखौ जायफोरा कालचार लाइननि मानसि जायफोरा एलबाम प्रडिउस खालामो फिल्म प्रडिउस खालामो आरो जायखिजाया माबा माबि कन्टेन्ट कालचार रिलेटेड भिडिअ खालामो आरो बिथांमोना इउट्यूबाव भिडिअ होयो नाथाय बिथांमोननि भिडिअखौ सोरबा गुबुन मानसिया जेबो गनायथि गैयाब्लासिनो डाउनलड खालामनानै एगेन इउट्यूबाव रि आपलड खालामो बिथां बायदि खामानि मावजाग्रा प्रडिउसार एक्टर एक्ट्रिस बा कालचार लाइननि जायफ्रा भिडिअ बानायो आरो इउट्यूबाव आपलड होयो बिथांमोननि थाखायल' ओंखायनो बे भिडिअखौ गुबुन कालचारजों रिलेटेड आरो इउट्यूबाव भिडिअ होयि सुबुंफोरनि थाखाय बियो गोनांथि जानाय नङा थ' बिनिखायनो नायनाङा आरो नोंथांमोना नायोबाथाय सोरबाया बहुद गोरों गोरों मानसि हखारो आरो नेगेटिभ कमेन्ट हरलाबायगोन ओंखायनो जिहेतु माबा माबि थालांनोबो हानाय आंना 10-5 मिनिटआव आं गासै बाथ्राखौनो बुंजोबनो हाया गोरोंद्राय मानसिया मा जायो हे नोंनियाव उमुका थालांबाय नोंनिया जायाखै ओइ नोंनिख्रुइ आं बांद्राय रोंगौ माबा बुंलाबायो येस आंनिख्रुइ गोबां गोरों गोरों मानसि दं आं जेबो रोङा आं लिटु नेव मानल' रोंगौ आङो आरो बेखौनो आङो इउट्यूबाव बुङो दा बेखौनो गोबां मानसिफ्रा नायनानै नोंनिख्रुइ आं बारा रोंगौ नोङो जाम्बा बायदि बायदि कमेन्ट येस आं गनायखायो आङो बयनिख्रुइबो रोंसिनि मानसि आंनिख्रुइ गोबां गोरों गोरों मानसि दङ नाथाय आङो 10 मिनिटखौ गासै बाथ्राखौनो बुंजोबनो हायाबो जानो हानाय बे 10 मिनिटआव बुंजोबनो हायिखौनो ओइ नोंनिया जायाखै नोंनिया थालांजोब्बाय नोंनिया गोरोन्थि जादों माबा माबि बुंलाबायो आरो एनिवे लेट आस काम टु द मेन पइन्ट जोङो दिनै आरो खनसे बुंनि गुसुङै जायफोरा इउट्यूबाव भिडिअ होयो आरो बे इउट्यूबखौ बेलेगा गुबुन मानसिया डाउनलड खालामनानै रि आपलड खालामफिनो बै जाय गुबैयै गिबियाव आपलड होदोंमोन जायनि भिडिअ बै भिडिअनि बिगोमानि जागोन नैबे भिडिअआ थ' जोंनि मानसिफ्रा एसे सांग्रां खम बायदि मोननो लादों आं मानोना बिराद फेसबुकफोराव आं नुबाय बायो आंनि भिडिअखौ मानो डाउनलड खालामनानै आपलड होदों नोंखौ केस होगोन सोरबाया बुंदों आं इमान थाखा खरस खालामनानै माने भिडिअ बानायदों एलबाम बानायदों फिल्म बानायदों बिखौ मानो माने गुबुन चेनेला आपलड होनांगौ नोंथाङा आं एफआइआर होनोसै नोंथांदो माने नोंथांना बाथ्राया हामा जागोन गाज्रि जागोन नों माने बिदि खालामनांगौ थ' बायदि बायदि बिराद आङो फेसबुक ग्रुपफोराव वाट्सएप ग्रुपफोराव बा सोरनिबा फेसबुक एकाउन्टफ्राव वालफ्राव आं बेबायदि नुलायबाय नांज्लायनाय नाथाय हिन्दी फिल्मनि बा हिन्दी एलबामनि प्रडिउसारफोरा बै नांलायनायनिफ्राय उदां मानो नांलाया बिसोर दिनै जोङो सोरबा माबा मोनसे बिराद हाइलि माने पपुलार माने बिराद फेमास जानाय एलबाम बा फिल्मफोरखौ जोङो जोंनि चेनेलाव आपलड होना लानो हायो रावबो बै माने फिल्म एबा एलबामनि बिगोमाया जोंखौ रावबो कल खालामनानै बुंहरा जे नोंखौ केस होगोन नोंनि एलके प्रडाक्सना मानो आंनि हिन्दी फिल्म दाखालि बावैसो 3 crore खरस खालामनानै बानायनाय फिल्मखौ नोङो मानो नोंनि चेनेलाव आपलड होदों नोंखौ केस होगोन नोंखौ एफआइआर होगोन न' बिसोर नांलाया मानो मोनसे जाहोन दोङो आरो बे जाहोनखौनो आं बुंनो नागिरदों बेनिखायनो आं खावलायदों बर'नि बेलेग लेंगुवेजनिखौ बुङाखै बेलेग लेंगुवेजना मालाय रोंखाजोब्बाय बेखौ मिथिजोबखागौ बेनिखायनो बिसोर नांज्लाया बेनिखायनो बुंदों आङो जायफोरा बर'नि सावथुन मुलुगनि मानसिफोर आरो सावथुन प्रडिउस खालामो एलबाम प्रडिउस खालामो बा बेबायदि बायदि बायदि भिडिअ कन्टेन्ट प्रडिउस खालामो बिथांमोननि थाखाय बुंनो नागिरदों नोंथांमोना दिनैनिफ्राय आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायोब्ला नोंथांमोननि भिडिअखौ रावबो खावनो हानाय नङा आरो खावनानै गावबा गावनि इउट्यूब चेनेलाव होना लानो हानाय नङा दिनैनिफ्राय थ' बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों थ' बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किप खालामालासिनो फार्स्टनिफ्राय गिबिसिम नायोबा नोंथाङा दिनैनिफ्राय सोलोंगोन आरो नोंथाङा दिनैनिफ्राय टेनसन फ्रि होबाय था भिडिअ होबाय था 2 लाखनि 3 लाखनि बानायना 1 crore 2 crore फिल्म बानायना एलबाम बानायो नोंथांनि इउट्यूब चेनेलाव हो नोंथांनि इउट्यूब चेनेलनि भिडिअखौ रावबो खावनो हाया खावबाबो बेखौ बुजिगोन आচ্ছা नेक्स्ट अके लेट आस काम टु द नेक्स्ट पइन्ट दाना फै लोगोफोर दाना दिनैनिफ्राय नोंथांमोना मोनसे आङो खामानि होनो नागिरदों बा मोनसे साजेसन होनो नागिरदों आङो एडभाइस होनो नागिराखै आङो जास्ट साजेसनसो होनो नागिरदों बे जाबाय नोंथांमोना नोंथांमोननि गिदिर गिदिर जोंनि बर'आवबो गिदिर गिदिर फिल्म प्रडाक्सन दङ
आङो नामखौ लानो नागिराखै सोरनिबा नामा थालांगोन गिदिर गिदिर फिल्म इन्डास्ट्रि जाय गिदिर माने फिल्म प्रडाक्शन दं जोंनि बर'आवबो बे प्रडाक्शनफोरनि थाखाय नैबे भिडिअआ बांसिन इम्पर्टेन्ट जागोन थ' नोंथांमोना जायफोरनि चेनेला गोबां साबस्क्राइबार दं जायफोरनि चेनेला मनिटाइजेसन जानाय बिथांमोनखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना नोंथांमोननि चेनेलाव मोनसे कन्टेन्ट आइडि बानायना लानांगौ आरो नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेलाव मोनसे कन्टेन्ट आइडि बानायना लानो हायोब्ला बे कन्टेन्ट आइडिखौ मोननायनि उनाव नोंथांनि भिडिअखौ रावबो खावनो हाया रावबो खावनानै गावबा गावनि चेनेलाव लानो हाया औ नङा हायो नाथाय हायै बायदिनो जायो हायोब्लाबो बे भिडिअखौ बियो आपल'ड होयोब्लाबो बिथांनि जेबो लाब जाया आरो नोंथांनि जेबो लस जाया खहा जाया नोंथांनि मानो नोंथांनि भिडिअखौ नोंथांनि कन्टेन्ट आइडि थायोबा नोंथांनियाव नोंथांनि चेनेलनि कन्टेन्ट आइडि थायोब्ला बे कन्टेन्ट आइडि थानाय भिडिअखौ चेनेलनि कन्टेन्टखौ सोरबाया खावोब्लाबो नोंथाङासो फिन लाब जाबावो मुलाम्फा जायो मानो बे चेनेलाव होबाबो बिथाङाथ' बे भिडिअखौ कन्टेन्ट आइडि थानाय चेनेलनि भिडिअखौ सोरबा आपल'ड होयोब्लाबो बिहा जेबो मनिटाइज खालामनो हाया बे भिडिअखौ आरो मनिटाइज खालामबाबो बे भिडिअआ मनिटाइज जाखाथारा बेलेग चेनेलाव बे मनिटाइज जाखाथारा आरो नाथाय गिबियावनो बुंनांगोन नोंथांनि भिडिअखौ जेब्ला नोंथाङा जुदि कन्टेन्ट आइडि लायोब्ला कन्टेन्ट आइडि एप्लाइ खालामनानै कन्टेन्ट आइडिखौ मोनोब्ला बे नोंथांनि चेनेलनि भिडिअखौ सोरबा गुबुना होयोब्लाथाय डाउनल'ड खालामनानै आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांनि मोनसे इनफरमेसन फैगोन जे नोंथांनि भिडिअखौ उमुक चेनेला आपल'ड खालामदों नोंथांनो मोनथाम सुइस थागोन नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनो एलाउ होनो ना नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लोगोनो ब्लक खालामनो ना नोंथाङा बिथांखौ आपल'ड खालामनो एलाउ होनो आरो बेनिफ्राय मोननाय फैसाखौ बिथांखौ नोंथाङा मोननो मोनथाम अपसन दङ बेयाव नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लोगो ब्लक खालामनो ना नोंथाङा बेखौ एलाउ होनो ना नोंथाङा बेखौ एलाउ होनो नाथाय बिनिफ्राय मोननाय फैसाखौ नोंथाङा मोननो लुबैयो बेबायदि मोनथाम अपसन नोंथांनियाव फैगोन नोंथांनियाव कन्टेन्ट आइडि थायोब्ला थ' बिनिखायनो नोंथाङा कन्टेन्ट आइडिखौ जायफोरा बिराद माने सिखाव खाव जाबाय थायो भिडिअफोरखौ गावनि कन्टेन्टफोरखौ गुबुनजों आपल'ड होजाबाय थायो बिथांबायदि प्रडाक्शना बे कन्टेन्ट आइडिखौ एप्लाइ खालामना लानांगौ दाना बै कन्टेन्ट आइडिखौ नोंथाङा एप्लाइ खालामना लानो हायोबाथाय नोंथाङा बिन्दास नोंथांनि भिडिअखौ सोरबाया आपल'ड होबाबो नोंथाङा बै चेनेलनिफ्राय उल्थासो फैसा मोनगोन नोंथाङा माने मोजां जायो आरो नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ माने थिका होनाय बायदि जायो आरो कन्ट्रेक्टखौ होनाय बायदि जायो आरो नों आंनि भिडिअखौ आपल'ड खालामनानै हो नोंथांनि चेनेलाव नोंथांनिफ्राय फैसा मोननाया आंनि फैबाय थाबाय दा बेनिखायनो नो टेनसन बेनिखायनो कन्टेन्ट आइडिखौ नोंथाङा खिन्थु एप्लाइ खालामनांगोन दाना कन्टेन्ट आइडिखौ माबायदि एप्लाइ खालामनो नोंथाङा भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय नुगोन बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दं बै लिंकआव थुनानै हो अब्ला नोंथाङा बे कन्टेन्ट आइडि एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे फर्म नुगोन आरो बै फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनानै साबमिट खालाम अब्ला नोंथाङा साननैसोनि गेजेराव नोंथांनि चेनेला जुदि इलिजिबोलब्ला नोंथाङा कन्टेन्ट आइडि मोनगोन आरो कन्टेन्ट आइडि मोननायनि उनाव नोंथांखौ रावबो हालिया आरो नोंथाङा बहुत गोजौ थांबाय नोंथांनि भिडिअखौ रावबो खावनो हालिया खावबाबो नोंथाङा जेबो लस जानाय नंलिया बेनो थ' भेरि सिम्पल दा नोंथाङा बुंनो नागिरदों आङो नोंथाङा कन्टेन्ट आइडि दङब्लाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा कन्टेन्ट आइडि गैयाब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दं बे लिंकआव थुनानै फर्म मोनसे मोनगोन बे फर्मखौ फिलआप खालामनानै साबमिट खालाम दाना लास्टआव फंसे बाथ्राखौ जुदि नोंथाङा बा जायखिजाया मानसिया जुदि बे कन्टेन्ट आइडिनि थाखाय एप्लाइ खालामनो लुगैदोंब्ला बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थानाय लिंकआव थुनानै फर्मखौ ओंखारनायनि उनाव फर्म फिलआप खालामनो एसे गोनो गोथो जादोंब्ला बे फर्मखौ बोरै फिलआप खालामो बेनि थाखाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायगोन नाथाय नोंथांमोना गोनांब्ला जुदि फर्म फिलआप खालामनायखौ देखायनांगौ भिडिअ बानायनांगौ लुगैजायोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खालामनांगौ होनना खोन्थाहर आं नोंथांमोननि थाखाय बानायगोन नाथाय बै फर्मनि थाखाय फिलआप खालामनाय भिडिअ गोनांथि गैयाब्ला आङो बानाया मानोना गोरलै बयबो हागोन आं आसा खालामो थ' अके बेखिनियानोसै see you next इयुनाव आरो बेबायदिनो मोजां मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि सेराव आं फैफिनगोन so see you next goodbye tata